Hello everyone, खुलुमबाय बयनिसिमबो आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायहरफिननाय थाबाय ओमफ्राय सोरबाफोर गोदानबो चेनेलाव अननानै साबस्क्राइब खालामनानै गालांदो ओमफ्राय दिनै माने अचानक आलासि सफैदों लोगोफोर दा बे आं आलासिखौ नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिनोसै लोगोफोर दिन्थिथारनोसै बिथाङा सोर दा बे आलासिखौ रावबो सिनायि गैया लोगोफोर बे आलासियानो जाहैबाय दानि जौगाफुनाय इउटुबार जा जबा बिनानावसो आरोना बिथाङानो जानांगौ नोंथांमोननि सुखु दुखु गासैखौबो माने टेनसनफोरखौ दूर खालामो खोनानाय बायदिब्ला माने मिथिनाय बायदिब्ला बिथांजोनि ब्लगखौ नायनानै बहुत मानसियानो फ्रि खालामो जाहैदों आरोना बिथांजोखौ सोरबा बुंहरनाय दङ माने आंनि सिगाङाव सानसे लोगो हमगोन खाथियाव रायलायगोन बेफोरबायदि आरोना बिथांजोआ दा एकदम बयनिबो फेभरेट लोगोफोर आंनिबो फेभरेट मानो होनब्ला बिराद हासि खुसि ब्लग खालामो आरोना टेनसनखौ दूर खालामो अब्ला नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिथारनोसै लोगोफोर नायलांदो आलासियाबो गोजाननि नङा लोगोफोर खाथिनिसो ओमफ्राय नोंथांमोनाथ' मिथिखासिगौ फेमास इउटुबार बिनानावा दिनै आंनि न'आव आरोना लोगोफोर ओमफ्राय नै देखायनोसै आरो नै बिनानावा बिराद गाबनो ओंखारबाय आङो फेमास होजालायनानै आरोना मिनिनांगौसो लोगोफोर आं फैबाय नालाय बेना हाथायानो लोमलाना आब'ना ओरैबायदि आरोना साहा लोंबाय माबा माबि जाबाय आरो नै सदाफोर गय थफ्लासेबो हरबावलायबाय आरोना बेवायनो मालाय हराबा बेवाया बायनानै जास्लायस्लाय आंनिखौ जास्लायस्लाय बेसा न'आव मोनबोआखै नालायथो ओमफ्राय सोरबा आंनि नायगिरिफोर नायसनदोंबा अननानै आब'नि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय आरोना खाथिसो आब'ना मालाय गावनि निजा न' आंहाथ' निजा न' नङा ओमफ्राय ओंखायनो आब'नाव आं फैदों आरोना फिसा खामानि लानानैहाय एफाजोंनो ब्लग्सबो लाबाय आरो नायनानै हो बयबो एसे मोजाङै आसि लाख फैसा दाहार लाना दंमोन नालाय बेखौसो फैदों आङो आब'नि चेनेलावबा आं ओंखारगोन दे ओमफ्राय सोर आंनि नायगिरिफोर अननानै आब'खौ साबस्क्राइब खालामनाय जाबाय आंना खोमसियाव बारा लाजाया मुसुफोर मोनबोयोबा जायो आं खिथाखादों आङो लोगोफोर नै दा फिसाजोआ लेंगासिनो आरोना थांसै होननानै बिथाङाबो एसे ब्लग लाबाय नै जोंनाव आंबो एसे लाबाय दा थांनो नागिरबाय नै ओरैनो सा गोजा आरोना हाखु दाखु खबर जाब्रबनानै जोंना बिदिनोसै लोगोफोर फिसा फिसौ एकदम फेमिलि नालाय सिख्लाबो नङा बेखायनो लाद्रा लुद्राल' नुखायो आरोना नैलाय जाय बोरै गेलेगासिनो दङ ओमफ्राय बिथांजोआ एसे खामानि दंमोन ओंखायनो दा माने फैब्रबबाय आरोना ओमफ्राय दा थांसिगोन बिदाय हरनोसै आङो बिथांजोखौ ओरैबायदि फ्रि दसेनो आरोना जोंहा मानसियानो फ्रिखा नालाय ओमफ्राय दाहाराबो आसि लाख जाहैदों आरोखि बावलायलांबायसोमोन आंथ' दाहारखौनो सुदजों आसोलजों होनो फैबाय आरो बेस्रा थांदो बिमा फिसा टाटा आयं टाटा नाहरबावला टाटा सासेयाथ' थांबाय नोंथांमोनाथ' नुखाबाय ओमफ्राय सा गोजासो मोनलोंलांबाय आरोना जोंहा बिनानावा मेथाइ सेथाइबो गैफैयामोन लोगोफोर ओमफ्राय दा नोंथांमोनाथ' नुखाबाय लोगोफोर एसे फिसा खामानि दङमोन बे फिसा खामानियानो जाहैबाय माने आंनाव 80,000 थाखा दाहार जानानै दंमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय बिथांजोआ बेखौनो होननानै फैदों आरो गोसोखांनायावनो नङाब्लाथाय बावनानै थाफिनो नालाय लोगोफोर बेखौनो सानदोलाय नोंस्रा 80,000 थाखा दाहार होननानै नङा लोगोफोर 80 रुपिसल' आरोना गाइखेरनि मानो होनब्ला आङो जे दैयारनिफ्राय गाइखेर लाखियो बिथांजोआबो दाखालि लाखिदोंमोन नालाय बेनि फैसाखौनो आंनो होननानै फैदों आरो दा माने आङो बै दैयारिनो हरनांगौ बेसो लोगोफोर 80,000 नङा अब्ला दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जासिगोन नेक्स्ट भिडिअ नेनानै थादोलाय बाय बाय बयनिसिमबो